응. माने एसेबांसो खामा? दसथानिफ्राय गारहाबना दोननानै खैथासिम गारहाबना दोनदों? आरो मबाइलखौ मोनाबा आं मा खालामनो? हो? 10तानिफ्राय 2ताहालागि। मबाइलखौनो मोनाबा आं मा खालामनो? मानिबाय नोंखौबा मानिबाय हायो नोङो। जेबो सिन्था गैया नोंनियाव साननायबो गैया। मानो गैया जाखोना? मबाइलखौनो मोनाबा 10तानिफ्राय 2ताहालागि गारहाबना दोनबाय बाब। मबाइलखौनो मोनाखैलै गेम माबाबाय थानाय बिसोर प्रिसन दं बिबाबो होआ। हायो नोङो मानिबाय आं दिन्थिबा नोंखौ मानिबाय। जालायबाय दा। खैबार अनलाइन हायदों? बा अनलाइन हायदोंबाबो 10तानिफ्राय आं मोनाखैलै मबाइलखौ। 10तानिफ्राय होदों नायगासिनो आं नायगासिनो। अनलाइन नायगासिनो 11:20 खेबबा अनलाइन नायबायानो थादों आं 2ताहालागि खैथा अनलाइन हायो। नायगासिनो नायबाय थादों आं। ओमफ्राय आं मा खालामनांगौ देलाय मबाइलखौनो मोनाखैबा? टाइम लिरना दोनजोबखादों आं। आंसो लादों सानबायदां दानियाबा। मबाइल मोनाखै बे फिसाजों बुंहरनो हाया नोङो? फिसाखौलाय मानोथो लादों? फिसाजों फंसे बुंहरनो हाया नामा नोङो? बेबायदि खालामना दोनो। र' हरथ'नाङा होनबाय गैलानोसै थैनानै थास्राबाय। बेबो गैला। बिथिं नायबाय माला अनलाइन पुरा। खिथाबो हरा बालबो हरा एखेबारे। नोंलाय मिथिखायो माथो मबाइल लाबानो हरा होननानै। फिसाजों बुंहरनो हाया नोङो खमसे खम? अमिसा लाहानाव थांना थाहैबाय थाबाय न'आव थाबाय थाबाबो आरो दा दाय जाबाय हागोन नोङो होननानै। खमसे खम साइदथिं दसे थांनानैथ' बुंहरनो हायो नोङो गंसेखौ लाबाय आं आमुगाव थांना थाहैनोसै दसे होननानै। मबाइलखौनो बख'नो हालाबा आं माबायदि माबानांगौ देलाय? न' सिङाव बिसोर सानैबो हाबना थाबाय ओमफ्राय आं मबाइलखौ माबायदि बख'नांगौ? बख'नोनो हाला आं मबाइलखौनो। आंनि बुंनायालाय माथो खाथिनोलै जेबो खाथिया। आंनि बुंनाया फंसेबो रज'आ। मा रज'यो इखोय? रज'योलै जाना। जेबो रज'आ। फैसानि हाबा मावदोंलाय रे हगारना होबाय जेबो पात्ता गैया बाल गैयाहै। गारना दोनहाबबाय। बिसिमसा मानसि आङो लोगो लोब्बा लाफाना माबाबाय थानांगौ नामा? हुआबा आरो मा बुङो नुवाखै? मबाइलखौनो गरमलै देख्रेबनो ओंखारलाय लाङो। बेनोलै बेबायदि खालामना दोनजाबा। आं मोनसेबो माबा गैया मा गैया। डाइरेक्ट अनलाइनावनो थानानै नायगासिनो आङो। नायगासिनो जेबो नायाखैबो बालाखैबो बिखौनोल' नायगासिनो आं। 2ताहालागि नायबायानो थादों आं माब्ला हायो नायगोन होननानै। आं लाबासो थांगोन दा नोंनियाव आं लायाबालाय बोरै थांनांगौ जाखो? नायबायानो थादों आं। आं लाबाय लोगो लोगोनो हरबाय दा आंलाय। लानाय लोगो लोगोनो।
ख्रेबसानसो गोसो जायोला मबाइल सबाइल से ओरैबो गैया ओरैबो गैया देखायबा मोनाबालाय आरो मा बालनोथो नांगौ दे मबाइल सबाइललाय न'निफ्रायनो खारा न'आवनो थाबाय थायो आं मा खालामनांगौ देलाय ओरैबो गैया ओरैबो गैया न'आव नों आं थाबाय थाबाबो नों बिजों थाफादों होननानै दाय जायो मबाइलखौबो दिहुननो हायासै आङो दिनै मबाइल दिहुनगोन जायगायावनो थाबाय होमबालाय आं माबायदि दिहुननो मबाइलखौ मोननाय लोगो लोगोनो हरबाय दा आंलाय आरो गानो हरा बिथिंबो नांलाय बिथिंबो नांलायनायसो नेनाननो टाइमानो बारग'लाय लांबाय माथो आरो बेबायदि फ्रि टाइम दंबावोनो जेबायदि टाइमाव फ्रि जायो बेबायदि टाइमाव मोना नांदे दंफां हानो लेंहरनाय थां होनबाबो थाङा मबाइलखौनो लानानै थाबाय दा साननाय जायोलै बेबायदि खालामजाबा गोसोफोरा हामाखलै सना खामाखौ आंलाय मबाइल आंनि आखायाव थाबा आं हरखायो माथो थानो हाखाया माथो सिन्था गैया भाबना गैया सारे घन्टा गाहाम गारहाबना दोननो हायो बुंबायानो थायो थानो हाया दसेबाबो नांगौ होननानै एसां गोबाव बेबायदि थानो हाला होननानै बुंबायानो थायो गाव गावनि सिगाङाव हायालै सना आंल'सो हाया माथो आरो मबाइलखौनो मोनाबा मबाइल फिसाखौबो दिहुननो हाया जि जायगायाव मबाइल दोनदों बिथिंसो जनानै थादों उफाया दैबो गाङा खालामनानै दिनो आरो बेयावनो सना खाम जाहोयासे नोंखौ बुंबायानो थादों आं होस्रादो मबाइलखौ होस्रादो होननानैनो होना होस्रादो बिनोनो भिखारिनो फैसा थाइसेबो गैयि मानसिनो
भिखारि दादागिरिनो होना दिनस्रादो लानो नांस्राला माबा माबिसो बुखिनो लुगैला मोजां बुंनो लुगैया ओंखाम जाहोबायना जायासै जाहोयासै नों ओंखाम गोसोखौनो निरा खालामना दोनलांनाय मा खालामना दैलि बेलाय बेफोरखौ सिन्था खालामबाय थानो दरखार गैया बेफोरबायदि फंसे बेसां 4 घन्टा गाहाम माथो गैयियावलाय आरो मा खामगांनो खाम उखैनो गोबाङा खाम उखैया जेबो उखैया दम गैयि मानसिफोरासो गैला मबाइल सेफायना लायो बेखौबो सेफायनोसो नामायनाय दै आं मबाइल बिबाय हानायाव इउआव दम गैयि मानसिफोरानो गैला मबाइल सेफायनायल' टेम्पार गैला मोनसेनिबो माबा गैयि मानसिफोरानो